खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव राजखान्थि बिथिङाव गोजोन आरो खौसेथि फैनायखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ नुनो मोननाय जायो आरो बे समाव मख'नांगोन दि बेरेखा दोलोनिफ्राय गोबां अजद दैखाङो सिगांनिख्रुइ आथिखालाव प्रमोद बर'नि आमोलाव एबा प्रमोद बर'नि दानि सरकार सालायबाय थानायावसो असान्थिया बांसिन जादों होननानै बेरेखा दोलोनि गोबां दैदेनगिरि थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथाङाबो गोजोन आरो खौसेथिखौ गनायाखै नाथाय आथिखालाव बे समाव मख'नांगोन दि आथिखालाव दानि समाव हर सान बेरायनानै साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ रायनो हायो बुखिनो हायो गोसोबायदि बाथ्रा बुंनो हायो आथिखालाव हुमखि होनाय जोबनानै थांबाय आथिखालाव जाख्ल'नायफोरा जोबनानै थांबाय आथिखालाव गिनांगौनि जेबो बाथ्रा एबा गिनायफोरा जोबनानै थांबाय होननानै बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा फोरमायदों आरो बिथाङा मख'दों दि मोनसे समाव गरेस्वर ओनसोलाव बिटिआरनि माखासे ओनसोलाव खौरांगिरिफोरखौबो जिउ फोजोबदोंमोन नाथाय आथिखालाव बैफोर खौरांगिरिफोरानो गोसो बायदि आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांमोनखौ हस्रिखाव रायनो हायो बुंनो हायो गुबुन दैदेनगिरिफोरखौबो गोसो गोरबो होनानै रायनो हायो होननानै एबा बाथ्रा बुंनो हायो होननानै बे समाव बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा आरो बेनो गोजोन होनना बुंदों बेखौनो गोजोन आरो खौसेथि एबा बेखौनो परिबर्तन होननानै बुङो जाय गोदोनि समाव फंसेबो बाथ्रा बुंनो हायामोन जाय गोदोनि समाव गोसो बायदि उदाङै ओंखारनो हायामोन गुबुन जायगानिफ्राय बिटिएडि एबा बिटिआरनि सिङाव फैनो हायामोन नाथाय आथिखालाव उदां बेरायनानै हर सान बेरायनानै बाथ्रा बुंनो हायो रायनो हायो आरो बेनो गुबै परिबर्तन एबा सोलायनाय एबा गोजोन होननानै बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा আপোনালোকে কি কয় সেইটোৱে কথা আজি আপোনালোকে ভালকে নিউজ কৰিব পাৰিছেনে নাই ৰাতি গধূলি ঘূৰিব পাৰিছেনে নাই এটা সময়তো গড়েশ্বৰত সাংবাদিকো হত্যা হৈছিলে তো আজিতো তেনেকুৱা সাংবাদিক হত্যাটো বাদ দিয়ক সাংবাদিকক কোনোবা এটা অলপ যদি কিবাও কৈ দিয়ে ইয়াতে ডাঙৰ ঘটনা হৈ যাব সাংবাদিকৰ প্ৰতি এটা সিকিউৰিটি আহি গৈছে যাকে তাকে গালি পাৰিব পাৰে মোৰ ওপৰতে কিমান নিউজ কৰে মই কিবা কাকবা ধমকি দিছোঁ নেকি বা বেয়াকৈ কৈছোঁ নেকি সেইটোৱে পৰিৱৰ্তন গতিকে বিৰোধীৰ কথাটো হ'ল তেখেতসকলে বগাটোকো ক'লা দেখা পায় ৰঙাটোকো ক'লা দেখা পায় হালধীয়াটোও ক'লা দেখা পায় আমি কিন্তু